ini जों सिफायजला जुनाल डेभलपमेंट ऑफिस जो इनॉग्रेशन खालायखा ओ इनॉग्रेशन खालायमानि बान्दावा जोंनि ब्रह्म गोनां डेप्यूटी सीएम फाइमानदा फायखा तेबो जोंनि ऑनरेबल एम श्रॉक ब्रह्म गोनां चित्तरंजन देवबर्मा ब्रह्म गोनां राजेश त्रिपुरा ब्रह्म गोनां कमल कलय ब्रह्म गोनां जोंनि सीईओ तेबो एडिशनल सीईओ दे एमडीसी दिनै जों सिफायजला जुनाल नि कायसा ऑफिस इनॉग्रेशन खालामनानै जों नायो जोंनि एडीसी हाफुं फायमानि यागोल' हासाल आमसायो थाङै ऑफिस थाङै पब्लिक ब्लॉक बरंनि प्रॉब्लम न फायै साफायनानै नांगौ सपोजनि जोंनि अर वेस्ट जुनाल ऑफिस दिनै आयं मोहन बो काम चाइरोनि फायै और जगमा फायै बेलाय हाकसाल गे जों नायो न गानावो टेक्सा देखायबानो जनगण परिसेवा रनानि बागै जों तेबो चिकन जुनाल ऑफिस एबा साब जुनाल ऑफिस अमाहाय खायनानि बागै जोंनि एडीसीनि साख्तान दङो दिनै जों 5टा साब जुनाल निनि तागारजला आमचायो 3टा दङो निनि जंकुइजला गबर्दी निनि विश्रामगंज महम्बो अमहायखे जों 5टा साब जुनाल न खावै दिनै सिफायजला कायसा जुनाल ऑफिस खालायजाखा ओ ऑफिस खालायमानि जों फाइनेंशियल ऑफिस सेटअप खायनाय दिनै जों जोंनि सामोन तेबो स्पीड खायनायनि बागै जों ऑफिस तांनायग्रानो हायखनै जों दंयावै दिनै और जागा नों कष्ट मस्त कायसा ऑफिस दङै जों लोकरावनि सेवा खायनायनि बागै लोकरावनि बागै सामोन दानायनि बागै अरनि जोंनि जेंसिनाय होनो उंलायखा ते 3-4 मास निमिसियो जों ऑफिस सेटिंग खायनायनि दिगि थां दङो तेबो जोंनि जुनाल ऑफिस कताल खुलक जानाय अनुकुटिनि राजकान्दी आमसायो तेबो जोंनि गुमटी जुनाल डेवलपमेंट ऑफिस बो खुलक जानाय टेम्परारी ऑफिस ऑलरेडी सेट अप दङो किल्लानि साब जुनाल गानाव हमनाय अमाहायखे जोंनि 12टा साब जुनाल जों कताल खुलकखा निनि सुमिली निनि तामसनाय लालजुरी अमाहायखे विभिन्न जोननि जोंनि ताबो 46 साब जुनाल जों सोनाब खा टोटेलै आगे जे दंमानि एक्जिस्टिंग दंमानि न ते 12टा खलायै ताबो 46 जोंनि साब जुनाल ऑफिस संखा आगे 5टा जुनाल ऑफिस दंमानि ताबो 8टा जुनाल संखा जों सोनाब खा टोटेलै आगे जे दंमानि एक्जिस्टिंग दंमानि न ते 12टा खलायै ताबो 46 जोंनि साब जुनाल ऑफिस संखा आगे 5टा जुनाल ऑफिस दंमानि ताबो 8टा जुनाल संखा जों फाइनेंशियल तेबो डेवलपमेंट बागै जदि जोंनि ऑफिस जुनाल ऑफिस खायनायनि नांखे एबा साब जुनाल ऑफिस खायनायनि नांखे जों खायनाय जाहाथे जोंनि लोकरावनो जों सामोन गानावो सेबय मानाय जा